सोर अनलाइन दङ आं दासो गेम्स हिन्दी ब्लग चेनेलावहाय लाइभ होदोंमोन सागर बसुमतारी हेल' आगै नोंनो फार्स्ट टाइम आंखौ कमेन्ट हरबाय खुलुमबाय थेंक इउ आगै सना सागर फोथार बसुमतारी हेल' आगै hey आगै मिन्टना खोथा जादों आरो ना माने आं गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलाव लाइभ होदोंमोनथ' ओमफ्राय गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलाव लाइभ होनायावहा गासैबो बर' मानसि गोजा रावबो आंखौ हिन्दी रायलायग्रा मानसिया रावबो साबस्क्राइब खालामाखै खोमा खिन्थु आंनि फेसबुकआवहा बिराद आंनि फेसबुकआवहा आंनि फेसबुकआवहा बेलेग जाति रायलायग्रा साबस्क्राइबार दं मा रायलायबाय थादों आंनि फेसबुक पेजावहा माने गुबुन जातिफोर कमेन्ट्स खालामो नालाय बेखायनो आं सानबाय मा गेमस्रि हिन्दी ब्लग्सखौ इयावहा लाइभ फायनो माङाय रायलायनो होननानै गैया रावबो अनलाइन गैयामोन इ चेनेलाव आं बर' बुंगोन टु नो गेमार्स बर' बुंजायो ओइ आब' नोंनि बायदि मिसिगुर बायदि खालाम नायबाय नामखौ मा होनो नोंनि बायदि मिसिगुर बायदि आं बुजियाखै आगै रिमिसा इस्लारि बुंफिनलाय बांगालरनिफ्राय कमेन्ट आब' अलंबार बसुमतारी थेंक इउ स' माच आगै आंबो बिराद बेंगलरावहाय थांनो लुगैदों खिन्थु थांनोनो मोनाखै हाय आब' सना सोमदोन हेल' आगै सोमदोन सागरिका हेल' ओंखाम जाबाय नामा ओंखाम जायाखै आङो चिकेन नुडल जाखांबाय दानिसो आब' आंनि बे चेनेलखौ एक सेकेन्ड दै आंनाव फन फैदों एक सेकेन्ड अननानै आंखौ नेथ' एक सेकेन्ड हामामोन नामा दसेल' नेथ' आं लाइभ होदो र' दे फैफिनबाय हेल' आब' नोंनाव मा होनो नोंजों दाखालि फटक लानो मोनाखै आब' देरहासार नार्जारि उनाव मोनगोन दे आगै आं नोंजों आब' मा खबर किउट दिनै थेंक इउ स' माच आगै I love you so much really thank you NIMC official thank you so much हाय आब' मा खबर फैसालि बर' आगै मोजाङैनो दङ आङो खालि मिनिथावना खोथा जादों मिनिथावना माने मिनिथावनायानो हेकारानो माबा गोसोथोंसो नागिरो हेकारानो माबा नों आंनि प्रप'जालखौ एक्सेप्ट खालामोबा आं नोंनि फेसबुक पेजखौ रिकभार खालामना होगोन होनो मा मिनिथावना आब' मा ओंख्रि जानाय आं ओंखाम जाथ'वाखै आगै दहाय आंनि गेमस्रि हिन्दी ब्लग चेनेलावहाय आं देखायखाबोबायसो मा ओंख्रिमोनलाय नाजों बिलाथि ओंखाम जाबाय नामा रंजालि बसुमतारी ओंखाम जाथ'वाखै आगै आङो चिकेन नुडल्स जादोंमोन आब' गेमस्रि बड'का बेस्ट एक्ट्रिस रान्थेंबाथ' होननांला माने सांगौ दा खिन्थु आं जानो लुगैयो मिथिबायना डाइटिं खालामदोंमोन आङो थानो हाथारा जानो लुगैसोयो इसोर गोथाव जायोना ओमफ्राय आं जानो लुगैयो आब' सना आंनि इउटुब चेनेलखौ फोरमायना होदो बड' मेकिं दहायनो बुंखाबाय माथो आङो गासैबो नोंथांमोना जिमानखिनि बड'नि चेनेलफोर दङ बड' मेकिंखौबो साबस्क्राइब खालामना आरो लोगोसे जिमानखिनि बर'नि जिमानखिनि चेनेलफोर दङ बेखौबो गासैखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानो होनोबा साबस्क्राइब खालामनायावहा जोंहा जेबो थाङा आरो मानसिफ्रा बहुतानो बुङो जोंलाय मानो बिनि भिडिअखौ नायनो बिसोरसो फैसा मोनगोन बेबायदि होननानै सानो दै जोंनि बर' मानसिफोरा जोंनि बड' ब्लगार बा बड' भिडिअसफोरखौ नायनो थाखाय माने माखासे मानसिफ्रा बिदि बुङो आरोना जों बिसोरनि भिडिअखौलाय मानो नायनो बिसोरसो फैसा खामायगोन होननानै खिन्थु बिथांमोना मानो साना जे बिथांमोना जि टिभियाव नायो टिभियाव जि बलिउड मुभिस बा जिमानखिनि सिरियालफोर नायो बेफोरबोथ' बिसोर टिभियाव नायनायाबोथ' बिसोरो फैसा मोनो अब्ला जोंनि बर'नि भिडिअसफोरखौ नायनायावबा बिस्रा दुखु मोनबाय बर' मानसिया
आर्निं खालामनो हागोन बर' मानसिया मालदार जागोन बेखौबा मेगन सानो हाबाय खिन्थु बै टिभियाव नायनायाबोदि बिसोरो फैसा मोनो बेखौ मानो साना बेबायदि आरो बेखायनो आं मा खालामो आं जेब्लानाखि इउटुबखौ स्क्रल डाउन खालामो ना इउटुबखौ इदि खालामगोन ना इदिट खालामनायावहा जुदि थामनेलफोरावहा आं सिनायो बे मानसिया बर' बा बिदि लिरनायावहाय टाइटेलावहाय होमबाना आं डाइरेक्ट क्लिक खालामनानै साबस्क्राइब खालामो न' डाउट आं सिनायो सिनाया खिन्थु आं साबस्क्राइब खालामो आब' नोंनि एफबि पेजखौ रिकभार खालामफिननो हागोन ना हाला आं दाख्लै गसाइगावआवहा थांबा लावदुमा मसलपुर थानायावहाय साइबारावहाय केस होदो ओमफ्राय बे केस होनायावहा ओरैनोथ' सिगांनिख्रुइ इमान इदि एक्सन लानाय जायाखैमोन मानो होनोबा नागिरना मोनाखैमोन ना जिडि प्रडाक्सननि जे हेक जादोंमोन ना बे टाइमावहा आरो जों मोनफिननायखाय एसेबां बारा माबा खालामासै आरो आजिखालि पुलिसफोरा नैबे गैयाबा खामानि मावाना बेबायसा आरो ओमफ्राय उनावहा मा जाखो दा जिथु साइबारावहाय जिथु केस होबाय बियो बुंदो आरो जुदि मबाइलजों हेक खालामदोबा सानथामावनो रिकभारि खालामनो हागोन आरो जुदि ब्रडबेन्डजों खालामदोबा ब्रडबेन्ड माने जिथु वाइफाइ लायोना जोङो बे वाइफाइजों जुदि खालामोबा 1 मान्थसो लागोन माने रिकभारि खालामनो खिन्थु रिकभारि खालामनाया 100% गेरेन्टि होदों आरो बिसोरो नायनोसै मा खालामो मसलपुरनि पुलिसा होनदो केरेला से Tapon Kama. Thank you so much. El Boro Entertainment Jonai. Love from Jonai. Yes, thank you. जनायावसो जन्म जानाय मानसिथ' जनायनि मानसि सोरबा कमेन्ट्स खालामबा गोसोआ गोजोननाय मोनो खिन्थु आं जनायखौ आङो जन्म जानानै 1.5 मास ना 2.5 मासावनो बे जाहा थानाय जायगायावहाय फैबाय आरो अनसाय नार्जारि बा मालाय आब'आ बेयावबो नाया बैयावबो नाया आंनि कमेन्टखौनो आयौ मानो बिदि होनो बा मालायखौ माबायसा प्रनाउन्स खालामनानै बुङो नोंसोरो बा मालाय बिदिसो होननांगौ मा खबर आब' गेमस्रि न'आव गासिबो मोजाङैनो दंना औ आगै मोजाङैनो दङ खिन्थु जोंहा जिथु मादै दाख्लै अपारेसन जादोंमोन ना बे दाबो हामाखै माने बिराद खस्थ' होयो माने बेस्रा बिथाङाबो बे मादैयाबो बिराद खस्थ' मोनो खोमा थानो सुखुवा बेखायनो आरो मा होनबावनो दा बे मादैनि थाखायनो टेनसन सेवालि बर' हाय आब' मा खबर आं नोंखौ जोबोर मोजां मोनो आब' सना थेंक इउ स' माच आगै लाभ इउ पिंकु दैमारि बिग फेन थेंक इउ स' माच खै हाजार मोनलांखो आब' गसाइगावनिफ्राय सिरिथानो बेखौ खिथानो मोनो नामा दानो मेगन सालायगोन सोरबा CH ब्लग्स दाउदै सिंनि दाउदै गोमो आब' फिदा नों जे मिसुगुरखौ पार्मानेन्ट जिथु खालामो बेखौ होनो आइब्र' जिथु खालामो ना बेखौ होनो माइक्र'ब्लेडिं बेखौ खेबसे टाच आप खालामनो थांनांगौमोन आंना एसेबां रियेलावहाय एसेबां मोजां नंला बेखौथ' आङो दा ड्र'सो खालामदों आर्टसो खालामदों नालाय जेनेबा ओमफ्राय बियो खेबसे फार्स्टआव माइक्र'ब्लेडिंखौ खालामबायना ओमफ्राय खालामनानै खेबसे टाच आप खालामनो थांनांगौ होमबासो बांसिन मोजां जायो माने बेबायसा आरो आब' दाख्लै सन्जय बसुमतारी आब' दाखालि गसाइगाव मालागुरियाव फैना माबायदि मोन्दों नों बहुत बरिया बिराद अननाय होयो बिराद रेसपेक्ट होयो आं सानाखैमोन जे आंनि एसेबां दावराव दावसि जानायनि उनावबो नोंथांमोना आंखौ एसेबां अनसायगोन आं बेखौ सानाखैमोन ओमफ्राय आंखौ बहुत मानसियानो बुंदों जे ससियेल मिडियायावहाय माखासे जेनेबा गासिबो नङा माखासेया जेनेबा जब गैयालासिनो माबा गैयालासिनो ओरैनो आल्टु फाल्टु कमेन्ट्स खालामो बेयावहाय नों खर' दासा बेबायदि होनना गोबाङानो बुंदोंमोन खिन्थु आं बिलिभ खालामाखैमोन मानो होनना बुंबा सोरबा सोरबिफोर बिदि मिसआन्डारस्टेन्डिं क्रियेट खालामनानै दुखु मोनहोनाय खालामदों जिहेतु गासिबो दुखु मोननानै दोङो होनना सानदोंमोन आं खिन्थु बेनि उनावबो जे नोंथांमोना आंखौ एसेबां अनसायदों बे आंनि थाखाय माने नंमारगौ इसोरा माने जाय मानसिया मा होनगोन दा माबा माबि बुंबा कन्ट्रभार्सि जालायगोन जिखुनु आं बुंसै जुदि मानसिया सैथोबा जुदि मानसिनाव कनफिडेन्ट दङबा जुदि मानसिया मोजां गोसो लानानै मोजां खामानि मावलाङोबा इसोरा जेब्लाबो बेजों लोगोआव थाफायो बेखौल' बुंसै आं आरो बे माबानि सिगांबो
बे माबानि सिगांबो मा होनो बे गसाइगाव प्रग्रामनि सिगांबो बेंटलावहाय दंमोन आं बेंटलनिखौ केन्सेल खालामबाय आब'ना खावलाया जारौ आपेल बायदिखाय मेकआपसो बियो मेकआप हानानि मारै दं मोजां ना खबरफ्रा मोजाङानो आदाना आब' जानकि सना जानकि सना हाय नानि माबोरै दं मोजां ना खबरफ्रा मोजां आब' मोजां सॉरी आदा अमृत मारे हिंदी में बोलो अभी मैं हिंदी में क्यों बोलूं बताओ हिंदी चैनल में लाइव गई थी वहाँ पे तो हिंदी में नहीं बोला हिंदी में कोई भी मुझे पूछा नहीं था दाई माने हिंदी रायलायबोदों गुड इवनिंग मेडम MB क्रिएशन बर' थेंक इउ सो माच आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय नै लावदुमनि बार्थडेआवहा लावदुमनि आंनि मिउजिक भिडिअखौ होनो नागिरनायावनो हांगामा जाना होबाय दा भिडिअखौ होनांगौना होनाङा सानगासिनो आङो नोंथांमोनानो कमेन्ट्स खालामनानै खिथाहरदो जे भिडिअखौ होनांगौना होनाङा जुदि नायनो लुगैनाय कमेन्ट्स नुयोबा आङो आयौ कमेन्ट्सखौ नायनो हाला आङो धीरे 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 कमेन्ट्स करो आब' नोंखौ मोनबा लागौमोनलै नोंखौ उन्दुनाय मानि बिब' लिंनानै बिब'खौ लानो मोनो गसाइगाव फैनायाव नोंखौ जोंनाव आलासि जानो लेंनो गोसो नागिरदोंमोन आं इस मानोथो लेङासै इमान गोजाननिफ्राय इमान हरावसो फैनांबाय आङो ओइ आब' मोजां दंना जि गोसोखांबाय थादों आं नोंखौ अखाफोर बसुमतारी आगै आं मोजाङैनो दङ थेंक इउ स' माच आंखौ गोसोखांनायनि थाखाय टेक्लाखौ लाइफआव लाबो आब' सनार आं लेंहरनो आब' अननानै मेकआप भिडिअ बनाय दे आंनि मेकआप खालामनायखौ मोजां आं नोंनि मेकआप खालामनायखौ मोजां मोनसियो थेंक इउ स' माच आगै इउटुबाव नायनानैनो सोलोंनाय आङो माबायसा मोजां जायोना जाया नोंथांमोनासो नुनानै मिथिगोन नालाय आगैमोनासो आब'मोनासो सेंग्राफोरा रागा जोंसै आंखौ मेकआपनि भिडिअ होबाथाय खालि मेकआपनिल' भिडिअ होयो देलायनायल' बिदि होननानै आब' नोंखौ बेखौ मानो फरायखादों आब' नेल एक्सटेनसन खालामनो बेसे लागोन प्लिज खिन्थालाय 3000 माने बिदि माने फिक्स प्राइस गैया दै मबेबा दखानाव खम महाबा दखानाव बारा बा डिजाइन लानानै बारा बेबायदि आरो खिन्थु 3000थ' नांखागोन नों मेकआप लाया हौवा माब्लाबा लाइफ होलाय माबायदि नुयो नायगौमोन नोंथाङा आंनि गेमस्ट्रि मेकआप होननानैल' सार्च खालामना नाय इउटुबावहाय अब्लानो नोंथाङा आंखौ उइदाउट मेकआप आंनि जिथु रियेल फेस बेखौ नुनो मोनगोन दे आं लाइभ फैलायलायनानै बुंनो नाङा बेखौ नोंथाङा गेमस्ट्रि मेकआप भिडिअ होननानै सार्च खालामो इउटुबाव अब्लानो आंनि उइदाउट मेकआप फेसखौहाय नुनो मोनगोन दे मा नाम मोनथाय माहाबा थांबाय र' बि बर' नोंथां बि बर'आ हिन्जावना हौवा मिथिला हिन्जावनिसो प्रफाइल दङ उइदाउट मेकआप नायनो लुगैदों बांद्राय मेकआप खालामबा मोजांसो नुवा आं आब' सिम्पोलानो बेस्ट हिन्जावसा औ खिन्थु आं मेकआप खालामनो मोजां मोनो नालाय बेखायसो खालामो बा समायना नुनो थाखाय अभियासलि सब हिन्जावसायानो समायना नुनो लुगैयो अब्लाबाबो मेकआपाव बिराद गोसो नालाय गोदोनिफ्रायनो देलायनो लुगैयो खिन्थु गोदो जेबो देलायनो रोङामोन गोदो मिसुगुरबो आखियामोन खालि काजलल' लाबाय लिपस्टिक लाबाय फेयार लाभलि 10 थाखानि 10 थाखा दामनि फेयार लाभलि ओमफ्राय 10 थाखा दामनि पन्स पाउडार ओमफ्राय काजला जाहैबाय थाइबाना 10 थाखानि ओमफ्राय लिपस्टिकआ आङो 100नि गाहायाव बायनायखौ गोसोआव गैया खिन्थु 100नि लायोमोन आं लिपस्टिकखौ गुमै लावदुमजों नोंजों भिडिअखौ नायनो जोबोद हांखुर जाना दंखायो आब' सनानै मोनसेल'सो कमेन्ट्स नुबाय आं मनिषा दैमारि आरो सोरबाफोर नायनो गोसो दंना गैया आंनि आरो लावदुमनि भिडिअखौ आब' इन्सटाग्रामाव मेसेज हरनायखौनो नायोथ' रंगिना खाख्लारि माने बहुत बुरजा फायोना आगै नायख'नो हाया जुदि आं सानफ्रोमबो मेसेजखौ नायनानै रिप्लाय हरबाय थायोबा आङो भिडिअखौनो बानायनो हानाय नङा आब' नों माला गसाइगावआव फैबावगोन गसाइगाव आलासियानो गैया मिथिबायना माहा थांगोन आं देलायवलाय आब'खौ मिउजिक भिडिअखौ थाब लाबोथार गुमैजों नोंनिखौ मनिषा दैमारि हे जागोन दे आब' नों सार्जारिं खामगोन ना खामा खनसेसो
आब' नों सार्जारिं माने प्लास्टिक सार्जारिखौ होनदों ना माखौ होनदोंथाय मोनथाय दैमारि बेखौनो होनो खोमा आब' जिडि प्रडाक्सनाव मिउजिक भिडिअ नुगोन ना नुला मानो नुवा जानो जेब्लासिम आं थागोन अब्लासिम नुबायानो थागोन अन्नानै खिन्थाहरदो आब' प्लिज आं बुंबायना आं थैजासिम नुबाय थागोन आं थैजासिम नुबाय आं थांना थाजासिम नुबाय थागोन आं थैबाथ' माहाथो नुबावनो नङा होमबा जुदि आं थैनायनि उनावबो जुदि आंनि गथ' गथाया जुदि कालचाराव इन्ट्रेस्टेड थायोबा जुदि सानो जोंहा बिमानि प्रडाक्सनखौ गोजौसिम लांनो बेबायदि सानबाथ' थाबाय थागोन दिसुन आं थैना थांबाबो आरो मानसियाथ' माला थैयो थाङो पात्ता गैया न' मा थिग आं गाबोनबो थैनो हागौ नामा खिन्थु दानो थैया दिसुन थैनो बायो आं माथो आब' नों नाम्बारखौ हरनो थिनाखै दादा प्रकासनो सोर बुंनाय बे सुसमिता नार्जारि आगै सोर बुंनाय बे प्रकाशआ हरनो बानानैनो बिदि होनबाय खोमा लाभ फ्रम मणिपुर आइ सापर्ट इउ थेंक इउ स' माच डियार आब' नोंखौ गुमैलाव दङ बेसेयावनो मिथिया सोंहैथां बेनाव आंथ' बिराद अनो गसाइगावआव फैब्ला मोसानाय नायनो गोसो जाथारदों आं जागोन दे नेक्स्ट टाइमाव आब' नों माला गसाइगावआव फैबावगोन आलासि गैयालै आगै आलासि थानायबा थांगौमोन भास्कर मुसाहारि आब' जोंनि कमेन्टखौ फरायानो नोंलाय बिदि नङालै आगै सात बीमार का समाधान वाव हाय मैम आप मुझे भूल गया ना आप आपका यूट्यूब चैनल का वेरिफिकेशन मैंने कर दिया था जेडीएक्स ने मुझे दिया था नहीं भूला यार कैसे भूल सकती हूँ आपको थैंक यू सो मच वंस अगेन और अगर मतलब आप जेडीएक्स से कांटेक्ट करके मेरा कांटेक्ट नंबर ले सकते हो और मुझे आप मैसेज करो मेरे कांटेक्ट मतलब मेरे व्हाट्सएप में ऐसे नहीं यार मैं कभी भी ऐसी टाइप की लड़की नहीं हूँ कि किसी को मतलब यूज कर लिया किसी को भूल गई ऐसे टाइप का नहीं हूँ आप नंबर ले सकती हो जेडीएक्स को पूछकर और मुझे व्हाट्सएप में मैसेज करो हाय आब' हाबायाव लिंगोन ना हे मा लांखो हाय आब' हाबायाव लिंहरगोन ना हले लिंहरनांगोन हले अमा जादो अमा मासे मासे होनांगोन दे होमबासो आब' एफबि पेज हेक जानाय सल्युसन जाबायना आं खिथाखांखाबाय दहयो सानथाम नांगोननो जुदि मबाइलजों खालामदोंबा आरो जुदि ब्रडबेन्डजों खालामदोंबा 1 नांगोननो आरो आब' आंनिखौ 7तासो कमेन्ट हरबाय रिप्लाइ हरा दिसा हायनारि आंगै मानो गाबनाय इम'जि हरो दुखु मोनो आङो आब'नो मायबा मोनसे दिगदार जादों नामाथाय र' एक सेकेन्ड आं नायबावनो ना दीदी रिप्लाई क्यों नहीं करते हो सरि आगै बिराद माने कमेन्ट्स फैदोंमोन आं मानो इदि जादों कमेन्ट्सआ मानो रिपिट फैबाय थादों माने माने आं कमेन्ट्सखौनो नुला इदि थांबाय थायो माइनाव दैमारि नायथारगोन जल्दी होदो लावदुम नोंनि भिडिअखौ गोसो हांखुर जाखादों इस थेंक इउ सुनु खाख्लारि आब' नों मानो रिप्लाइ होआ रिप्लाइ होगासिनो आगै आंना 10ता जाबाय नाना सरि आब' भिडिअआ मालानिफ्राय आपल'ड होगोन सानदों आब' प्लिज साननैसो नेथ' मेथाइआ रेडि जाथ'वाखै मेथाइ माखासे दंखायो खिन्थु आं खेबसेनो मोनथाम माने खेबसेनो मोनथाम भिडिअ होनो सानदों नालाय बेखायनो एसे टाइम नांगोन आरो लोगोसे दाख्लै जिहेतु बिसिएआ जिहेतु डिसिसन लाबाय जेनेबा आंबोथ' जेनेबा बिसिएनिफ्राय बेस्ट एक्ट्रेस एवार्ड मोननाय स' आं बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो बिथांमोनखौ आं अनो बा जोंनि बेफोरबायदि रिप्लाइ होलायनाय नांलायनायनि थाखाय बिथांमोना गोबां सोंखारि जादों बेखौ आं बुजियो बेनि थाखाय आं निमाहाबो बिबाय बिसिएनियावहाय नायनोसै बिथांमोना मा होनो आंनि सायावहाय बा जोंनि बे इन्सिडेन्टनि सायावहाय मा होनो मिथिला जिखुनु आंथ' जेब्लाबो गारा भिडिअ होनायखौ बा सोरबा बुंनायजों बा मानायजों आंथ' भिडिअ होनायखौ गारा नालाय ओमफ्राय अब्लाबो जिहेतु आंहा राइट्स दङ जे
निमाहा बिनायनि बा जोंनि जिहेतु रिप्लाइ भिडिअनि थाखाय बिथांमोना सोंखारि जादोंनो बेनि थाखायनो बिथांमोना बे डिसिसनखौ लाबाय जेला आं बिथांमोननियावहाय निमाहा बियो आरो जेनेबा जोंनि थाखाय ना एसे निब्बा निब्बिफोरबायदिनो एसे रिप्लाइ होलायलायनायनि थाखाय बुंजानांगौ जाबाय नालाय गिदिर गोलावफोरा जोंथ' मैया दाख्लैनिसो मानसि कालसारावहाय खिन्थु जोंनिबो सिगांनिफ्राय गोबां खामानि मावबोनाय मानसिफोर दङथ' बिथांमोना जोंनि थाखाय लासिं सिं जानांबाय बेखायनो आं निमाहा बियो आरो निमाहाबो बिखादों आं बिथांमोननियावहाय नायनोसै बिथांमोना मा होनो खिन्थु भिडिअ बानायनाय बा भिडिअ होनायखौथ' आं जेब्लाबो गारखाया बेथ' खाथां खोथाखा एमटि नार्जारि आब' नोंनि मुं लानानैसो गासैबो फिसा फिसा बर' इउटुबारफ्रा फैसा आरजिजोब्बाय माहाजोन जाजोब्बाय ने स्पिचलेस आं जेबो बुंला आब'आ बेसे इयार्स जाखोसालाय आङो 2020 दा 21 ना 2022 नि मार्चआवहाय आंनि बार्थडे आङो 25 जासिगोन बुरिबाय खिन्थु आंखौ 30 इयार्स जानाय बेसा नुयो खोमा ना सबबो आंखौ बुङो आरोना रियेलाव नुबाथाय नोंखौ माथो बिराद लोटो दोङो रियेलावलाय माथो बाङाय फिसासो होननानै भिडिअ बिराद गोदोर नुयो खिन्थु लदा खारदैसुन आङो बिदि होननानै जे आङो पुरा भिडिअ लोदो रियेलाव एकदम स्लिम साइज बेबायदि नङा दे माने एसे डिफारेन्स दङ आरो आब' नोंनि गानै गस्लाफोरखौ आंनो हरदो आब' जोंहा गोरिब मानसि आयु मानो बिदि खोनायाखै नन्दिनि ब्रह्म मालाबा लोगो मोनबा आं बायनानैनो हरगोन दे किरन नार्जारि बहाबा हटेलाव खामानि मोनगोन नामा आब' मोनसे खामानि मावाखै बे निउस पेपारफोरावहाय नायबाय था बेयावहाय मोजां मोजां माने जब ओंखारो आरो बेयावहाय माने कन्टेक्ट नाम्बार थाखाय बेवहाय कल खालामनानै खबर लाबानो जाबाय मोनगोन अभियासलि मानो मोना खामानि बहुत दङ दुनियायाव जास्ट नोङो बेकारल' थानाङा बहुत दङ खामानि मानसिया माबा मोनसे मावनो थाखाय गोजानाव थांलायलायनाङाथ' खामानि मावनो थाखाय बहुत दङ गोजानाव थांबासो जे फैसा आरजिनो हागोन बे नङा आंना फिसालाया खालि नोंनिल' भिडिअ नायो आरो खालि हे गाइस नि भिडिअ नायनो होनबाय थायो जोंनाव फैदो आलासि जानो लावदुमखौ लाना गसाइगावआव आंनि बुरियाबो लिंहरनो थिनबाय थायो सुरत मुसाहारि आयु माइसे अनो थेंक इउ स' माच जागोन दे मालाबा थांगोन जायै जायैनो फुंजोब्बाय आदा आरो मा जाहैबावनो होनदों जास्ट नोंथांमोननि आं अननायखौल'सो दा नाजावनो हायो आरो मालाबा थाङोबा खबर लालायलायगोन थांगोन ओंखाम जानो नारजि अमा ओइ आब' नोंनि साय देरसिनफोराबो नोंखौ आब' लिङो नामा माथो रावबो सिस होननानै गाबज्रिया नोंखौ एम गेम दाख्लै मा जादों मिथिबाय दा आंनि मबाइलालाय माथो जायो दाख्लै मा जादों गसाइगावआवहाय गसाइगावआवल' नङा देसुन जिमानखिनि आङो प्रग्रामफोराव थाङो बेयावहाय जि गिदिर मानसिफ्राबो आंखौ होनो आरो आब' गेमस्रि ओमफ्राय आं सानसेखालि आं सोंबाय आरोना लावदुमनियाव आंखौ मानो एसां बोरायफोराबो माने आब' गेमस्रि नङा नोंखौ अननानै रेसपेक्ट होनानैसो आब' होननानै बुङो दे होनबा जि बोराय दारि गोनांफोरानो आब' गेमस्रि देसुन बाङाय उन्दैफोरा बुंजायो खिन्थु इमान बोरायानो आब' गेमस्रिबा मिनिहरखासै आङो ओमफ्राय आंथ' इसोरनि सिगाङाव डाइरेक्ट मिनिनो हाया ओमफ्राय आं ओरैबायदि हमथायो आरो आंथ' मिनिनायखौ बारा हमथानो हायाना ओमफ्राय होननानै मिनिथिनानै थासिगोन आरो आङो बिराद मिनिहरथारो मिथिबायना दारि गोनां पेख्लाफ्लाफोरानो हाय आब' गेमस्रि होनना होनो सानखायो आङो आंनिखौ फरायानो आं बाबायसो मिजिं बसुमतारी मानो बिदि आगै निहिर बर' सुदेम हेशटेग सुदेम आब' मटु सना गसाइगाव फैबाबो हामगोन थांगोन नेक्स्ट टाइमावबो लिंहरगोन होनदों बिथांमोना नायनोसै आंखौ लिंहरबाथ' आं थांखागोन देरहासार लाहारि एडमिसन हावलाद हरथ'लै आब' एडमिसन खालामनो आयु आं दहायनो बुंखाबायना सिरियासलि गड प्रमिस आंनाव दायो एकाउन्टावहाय अनलि 1000 मोनसे एकाउन्टावहाय 3000ल' दङ सब इनभेस्ट खालामजोब्बाय आङो सब बाहायजोब्बाय फुजानि गस्ला बायनोबो गैबावा खिन्थु
आंनाव जुदि सोरबाफोर बिदि डाइरेक्ट आंखौ लोगो हमनानै जुदि एडमिसन मानि बिदि बियोबाथ' आं हेल्प खालामगोन देसुन जेबो प्रब्लेम गैया हानायखिनिखौ दै आंथ' एसेबां मालदार नङाना मोनिसा दैमारि आं फट' लाथारगोन आब' नोंजों बाक्सायाव फैबा इस थेंक इउ लुआ आब' आंखौ नोंनि जिडि प्रडाक्सनावहाय आपकामिं एलबामाव हिर' लादो रा आब' जागोन दे लागोन कमेन्टखौनो नाया माथो आब' गेमस्रि किरन नार्जारि नायो आगै मानो नाया जानो आब' नोंनि खानायखौहाय जा मोजां नुदों ओहो आं उन्दुदोंमोन देलायनानै भिडिअ बानायखांनानै मेंनानै नायलाय गावजों ओमफ्राय आं सानबाय लाइफखौनो फाइनसै दे होननानै बाब लावदुमनि नाम लिरबा रिप्लाइ हरलायथारो इस सोर होनदों ब्रकेन एन्जेल इस नोंगौ नामा जिखौ नुदों इखौ हरदो होनदो मालाबा गसाइगावआव फैबावबा जोंनाव आलासि जानो फै आब' अके बिस्वजित मुसाहारि थांगोन दे नोंथां आब' आंहा दासो बाट रिप्लाइ हरा अलंखा बसुमतारी रिप्लाइ हरा नों आं जा नायनो लुबैबाय गुमै लावदुम आरो नोंनि मिउजिक भिडिअखौ नोंसोर सानैजों जा समायखायो आब' मारै दं गुमैनि खबरा प्लिज रिप्लाइ हर खबरखौ खोन्थाहरदो गुमैया दा साननैसो बिराद मोजाङैनो दङ दाख्लै साननैसो बिराद लोमजादोंमोन लोमजानानै जि रानथेंथें नैबेबायसा रानथेंथें जासारबायमोन ओमफ्राय दा फुरा जायै बाङाय लदा जादों गस्लाफोरा फिटिं जालायलायनो नागिराखै ओमफ्राय दायो मानसिया मोजाङैनो दङ बिबारि बर' कार्टुन बिबारि बर' आब' लुदुरगे नोंखौ जोंहानाव मालाबा लाबोगोन दै फैगोन ना फैया थांगोन मानो थाङा जानो खालि नोङो अमा देसिजों आरो नारजिजों संना दोन ओमफ्राय ना बाथोन संना दोन ओमफ्राय एम्फौ फ्राय खालामना दोन होनबानो थांगोन ओरैनोसो होनदो दे ओरैनो होनाखै हसायनो होनदो ओरैनो होनो होननानै ओरैनोसो होनथिदो टेक्ला गैया नामा आब' दङ रुमावहा दोङो फुरा गेम गेलेबाय थादोयो पाबजि आरो लाइभ स्ट्रिमबो खालामबाय थादोंमोन खोमा गावनि चेनेलाव जोंहा टेक्लानि जुदि चेनेलखौहाय नायनोबा बे खालि गेमनि बरिं भिडिअसफोरल' होबाय थायो दै ओमफ्राय आं बुंदो नोंबो भ्लगार जादो बिदि होननानै ओमफ्राय बे लाजियो केमेराखौ नायनानैनो रायलायनो ओमफ्राय आं होनबाय आरो बिदिबा जानाय नङा खालाम बिदि होननानै नोंखौ सापर्ट होग्रा मानसि दङ बिदि होननानै ओमफ्राय उनावहाय खालामगोन बिदि होनबाय थायो आरो ओमफ्राय दाखालि खालामदोंमोन ना मिनिथावना जि मिनिबाय आङो माबा भिडिअखौनो जि लोरि लायो बोरैबा लाथारो आरो भिडिअखौ आब' गफुरनिखौ मोजां मोना नामा माथो रिप्लाइबो खालामा आब' आंनिखौ मिजिं बसुमतारी आयै सना मानो गफुरखौ नायनो बानो देलाय गफुरनिफ्रायथ' गफुरखौ मोजां मोननायखायनोथ' जोंहा असे बिदानि थाखाय बिबाजैखौ गफुरनिफ्राय लाबोदों आरो नोङो गफुरखौसो मोजां मोना होनना बुंदो आइ लाभ गफुर मेन आं बिराद मोजां मोनो गफुरखौ बिनि थाखायनोथ' गफुरनिफ्राय जोंहा बाजैखौ लाबोदों टुक्लु बिमाया बाजैया जोंहानिया बेयो गफुरनिसो जामा जायो नामा आब' नों बिस्वजित बसुमतारी जामा जायो नामा माने बुजियासै सिमां बसुमतारी आब' गेमस्रि लावदुमखौ जा हेन्डसाम नुखायो आं माने बिदि होनो जेलास जायो आं आब' मेहेरजों सोरगोफुरियाव थांथाराखै नामा खेबसे थांबायानो माथो आरो खेबसे थांबावनांगौ बिराद सिं सायो बाइक गाखोनाया बिराद गोजान ना माबाया लामाया लकेन बसुमतारी खुदुमथावलै आब'आ आंखौ खेबसे खुदुमहरनो आब' फावजों सिरि आब' आब' गेमस्रि लावदुमखौ आब' आंनि चेनेलखौबो आब' एसे बुंना होदो आब' सना प्लिज आं मिजिं बसुमतारी गफुरनि अके आगैमोन गासिखौबो होनखायो आङो बर'नि चेनेलखौनो साबसक्राइब खालाम आरो लोगोसे मिजिं बसुमतारी चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना आब' नोंखौ बिटिआरनियावल' लिंहरो नन बिटिआराव फैया नामा मानो फैया जानो फुंबिलि आगै आंखौ
आंखौ जेराव लिंहर इयावनो थांगोन आं जनायाव लिंहर धेमाजियाव लिंहर सिमेन्ट सापरियाव लिंहर लिङाखैयानोबा माथो थांनो आं देलाय लिंनोबोथ' नांगोन टेक्लानि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव हो एजुकेशन अनलि टेक्लानि चेनेलनि टेक्लानि चेनेलनि लिंकआ जिथु टेक्लानि फार्स्ट ब्लग होननाय भिडिअ दङ ना आंनि चेनेलावहाय बेनि डिसक्रिपसनावहाय दङ आरो लोगोसे बेयावबो आं जुदि बावाबा दा लाइफखौ एन्ड खालामनायनि उनाव जुदि आं बावाबा इयावबो आं एड खालामनानै होगोन खिन्थु आंहा बावनाय बेमार दङ बावगारो आङो मालाबा मा रिपिट जाबाय थादों देरहासार ब्रह्म आंनिखौ नायसनथारा मोनथामावबोनो सरि आगै आब' गेमस्रि प्रियंका बसुमतारी हे आगै टाइमा खोथा जाखो आब' सना आंनि गोरबोनि नोंखौ आं जा मोजां मोनो आब' अनजु मुसाहारि ना मामोन अनजु मुसाहारि थेंक इउ स माच आगै मुवा देंखो अन्थाव बाथाव नुथारदों जानो थेंक इउ स माच आब' नोंसा आफानि लोगोनि न'आव फैया नामा जोंहा बाबानि लोगोनि न'आव सोर सासे बाबानि लोगोखौ होनदोथाय मिथियासै आङो बाबायाथ' लोगो दोंसाबो दिसुन आं नेपाल थांनो होननानै नै फुजा जोबनासो थांनो हासिगोन सोरबाफोर जुदि आंनि भिउवार्सफोर सोरबाफोर नेपालनि बर'फोर दङबा आंखौ कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय इन्स्टाग्रामावहाय दे ओमफ्राय आंनि मोनसे ड्रिम दङ आरो स्काइ डाइभिं जिहेतु एर'प्लेननिफ्राय जे बाख्लायोना पुरा होननानै बाख्लायनानै दसे टाइम बारावहा बिरनाय बायसा थानानै पेरासुट अन खालामनानै पुरा पेरासुटजों पुरा बिरै बिरै थांनानै उनाव माबायोना स्काइ डाइभिं बे आंनि ड्रिम आं बेखौनो फुरा खालामनो थाखाय नेपाल थांगोन खिन्थु दाबो थांनो मोनाखै फुजा जोबनानै थांसै आंनिखौ रिप्लाय हरा बिनानाव अखाफोर गावदां आयौ रंजालि नार्जारि मानो हरा जादों आब' हरगोन क्यों रिप्लाई नहीं करा मेसेज मीरा बसुमतारी सो सॉरी डियर बहुत सारा कमेंट्स हैं तो इसलिए मैं रिप्लाई नहीं दे पा रही हूँ और कोशिश करती हूँ कि मैं रिप्लाई देते जाऊँ आब'आ गासै जायगायावबो थाङो गवालपारायावल' बारा फैया आब' मानो आब' फैदो मालाबा अके थांगोन आङो गवालपारायावहाय जितु क्लिनेस्ट भिलेज दङना बेयाव थांनो बिराद गोसो आङो बे साननैसोआवनो थांगोन आङो दे गुथार बसुमतारी अफिसियेल गवालपारायाव दङना बेयो क्लिनेस्ट भिलेजआ मा नाम मोनलाय कमेन्ट्स खालामनानै खिथाहरलाय आंनो बावगारबाय आङो इउटुबावहाय दाख्लै नुदोंमोन आं बिराद समायना जायगाया बिराद क्लिन आरोना भिलेजआ स' बेयावहाय आङो भिजिट खालामनो थांगोन आब'आ मा कार लागोन उनाव फैसा गैया आङो सानदों आरो बाबानो सरप्राइज होनो आंहा मोनसे ड्रिम दङमोन जे आङो जेब्लासिम वेल सेटल जागोन दासिमबो आं वेल सेटल नङा दे आं दाबो स्ट्रागोलसो खालामगासिनो आंनाव एसेबां फैसा गैया खिन्थु आं जा एसे आर्निं खालामो आं बेयावहाय सेभिंस थायो आंना एभ्रि मान्थ आङो दोनो स' बेयावहायनो आंना कमप्लिट जानानै मोननो हागौ आरो नेक्स्ट इयारावहाय स' मोनबाथाय आङो बाबानो मोनसे फिसा कार होगोन आरो आंनावथ' एसेबां फैसा गैया जे आं पुरा दामि कार होनो खिन्थु माने बाराद्राय खम दामिद्रायबो नङा बाराद्राय दामिद्रायबो नङा एसे मिडियामनि होगोन आरो बाबानो आङो बे मोनसे आंनि सिमां दंमोन बे कारखौ होखांबानो गैला जेबो गैला आंहा जिउआवहा जेबो गैला माने बाबानि सिमांखौ फुरा खालामना होनाय जागोन आरो आंनि सिमां जिहेतु आङो बिदि खालामगोन होननानै सानदोंमोन बेखौ मनिन गयारि हाय आब' आइ एम फ्रम मिथिया आं नोंखौ इमान समायना नुखादोङाखै आब' मा बुजिगोन ना आं बुंनायखौ माजों सोखो गैलाय आब' माबासो लादों नामा नोंलाय हा माथो बुंनाय आङोथ' दिनै ओंखाम जाले खिन्थु आङोहाय अमा चिकेन चावमिन जानाय दंहैयो ओमफ्रायहाय आं दा जेबो जाले नोङो माखौथो जानाय जा समायना नुसोदों आब' नोंखौ बिपुल बसुमतारी
Thank you so much. Namla abo आंनिखौ खनसे lazy blog. Hey आगै lazy blog. आब' आंनो मानो रिप्लाइ होआ 14 तासो जाबाय कमेन्ट खालामनाया बाट रिप्लाइ खालामा नों मानो बिदि आं दुखु मोनबाय स' सरि आगै दैजि नार्जारि स' सरि आगै सना अमा दों नार्जि आरो लाथा जानो हाया न'आवहाय आं आंनि मामिखौ संनो होगोन मानो बिदि मानो गोथाव बुस्थु रहित चन्द्र दैमारि लावदुमा गावनि न'आव दोङो आरो लावदुमा मा आंनो थाबाय थागोन नामा आब' नों एलबाम बानायला नामा सोर बुंनाय नोंखो बानायला होननानै अबभियासलि थैजासिम बानायगोन थैजासिम नङालै थांना थासान्दि बानायगोन 100तासो हरबाय खेबसेबो रिप्लाइ खालामा नों आब' एमटि ब्लग खालामबाय आगै सना सरि रिसार्ज गैलालै मेम फैसाबो गैला जोबसिगोन साननैल'सै सोनोबो हाला मा खालामबावनो आयु बेसा सेम कन्डिसन जानानै दङ आंहाबो जेबो फैसाबो गैथारा खिन्थु आं सिगाङाव थानाय टाइमावथ' सोना होदोंमोन दाबो सोनो हायो रिसार्जखौलाय खिन्थु कन्ट्रभारसिल' जायोलै सोरखौबा हेल्प खालामबाबो देखायथिनो हेल्प खालामो मायो होनना बुङो खिन्थु आं बेफोरखौ केयार खालामा एटलिस्ट सोरहाबाथ' आं होनायाव आं जुदि सल्भ खालामनो थाखायबाबो होदो एटलिस्ट सोरहाबाथ' हेल्प जागोन बेनो आंनि थाखाय जथेस्थ' सोरबा बेखौ आंखौ सल्भ खालामनो थाखाय हेल्प खालामदों सल्भ खालामनो थाखाय मोजां मानसिफोरजों मोजां मोनजानो थाखाय हेल्प खालामनो होनना बुङोबा आइ डन्ट केयार मेन मानो होनना बुङोबा आंनि होनायजों सोरबा सासे मानसियाथ' हेल्प जागोन बेनो आंनि थाखाय जथेस्थ' आब' जा मोजां मोनदों मानिसा थेंक इउ बाबाय आं नोंनि रिप्लाइ नेयै आब' पिके प्रडाक्सन मानो बानांगौ जाखो आब' गेमस्रि आंनिखौ रिप्लाइ होलाया पपिनि बर' आं बिराद दुखु मोनो मिथिबायना बेखायनो आङो लाइभ फैनो बायो मालाबा माने दुखु मोनजायो आंनिखौ रिप्लाइ होलाया होननानै मनमति बसुमतारी हाय आब' गेमस्रि खैराबारियाव फैबा आलासि जानो फै दे आब' सना सियर थांगोन आंथ' खैराबारि थांबायानो थाखायो आब'आ काजलगाव फैला नामा लोगो हमजागौमोन फैयोबा चन्दन बसुमतारी थांगोन आगै आब' नों एलबाम बानायला नामा सोदोमस्रि बानायना नामा होनदों ओहो आं थाना थाजासिम बानायगोन आब' आंनो स्क्रान्चिस बायना हरलाय आयै सना बिरग्लाय बसुमतारी नांगौमोन आगै नैबेखौ आङो लिटल थिंसनिफ्राय हरदोंमोन आरो माबा इन्स्टाग्रामावहाय सार्च खालामनानै नायबानो जाबाय नैबे स्क्रान्चिसा आं अलरेडि भिडिअ बानायखानानै होबाय ओरैबायदि असाम क्वालिटिनि ओरैबायदि माने बरिया कालार बरियाखा आं इउज खालामना बिराद मोजां मोनो ओमफ्राय बे स्क्रान्चिसजों जुदि खानाय खायोना खानायाबो साया बिराद मोजाङैनो सायो आंखौ बुंनो होनायखाय बुंदो बेबायदि होनना साननाङा सिरियासलि आं बेखौ इउज खालामनानै मिथिनायखायसो होनदों बहुत बरिया माने एकदम असाम प्रडाक्ट रांसापारा आब' दासो गोसोआव फैबाय आङो गवालपारानि क्लिनेस्ट भिलेजआ रांसापारा ना सानसुलि बसुमतारी रांसापारा मालाबा थांगोन दे क्रिमाल बसुमतारी अके मालाबा थांगोन मालाबा नङा बे साननैसोआवनो थांगोन आङो हाइ डियार गेमस्रि सिस्टार आं नोंखौ गोसो थोहां वाह बेटा मौज कर दी मनोज बर' अके आब' जायगानि नेमा रांसापारामोन अके गोथार बसुमतारी अके थेंक इउ स' माच दे आंनो खिथाहरनायनि थाखाय दुगिथार आब'आ रिप्लाइ खालामथारा मानो बिदि होनोलै आंनाव दुगि होननाय बुस्थुआनो गैया मिथिबाय दा नोंथांमोनासो बेखौ नेगेटिभ सेन्सआव सानना लानानै आंखौ दुगि होननानै सानो थ्रि गार्लस RMR vlog लाभ इउ आब' आंबो नों बायदि नाजायो बाबानो आइनो गिफ्ट होना खुसि होनो औ आगै थ्रि गार्लस RMR vlog आं नोंसोरनि दाख्लैयो भिडिअसखौ नायदोंमोन नोंसोरनि चेनेलावहाय थांनानै नोंसोरो बिराद बरिया भिडिअ बानायो दै नो डाउट खिन्थु नोंसोरनि जिथु प्रेंक भिडिअ खालामनाय ना बहुत बरिया जायो दै खिन्थु नोंसोरो एसे मोजां खालामनो नाजाबाव नोंसोरनि पुरा माने नोंसोरनि जिथु टपिक लादोंना नोंसोरनि जिथु कन्टेन्ट बे एकदम बरिया दै आं नायनानै बिराद इन्जय खालामदों खिन्थु भिडिअ लानायनि माबाखौ एसे मोजाङै लाबाव बिराद बरिया नुगोन बहुत बरिया आगै आरो नोंसोरनि गोसोआबो बहुत मोजां आंनि थाखाय इमान मोजां मोनसे एमब्रयडारि लिरनानै गेमस्रि बिदि खालामना हरदों आं बिराद गोजोनदों आरो नों बुंदो आगै आंखौ लोगो मोनबाथाय आं होगोन होननानै अबभियासलि आंबो एक्साइटेड आरो जुदि नोंसोरनि खाथियाव थाङोबा बा मालाबा लोगो मोनोबा अबभियासलि लोगो हमखागोन नो डाउट लोगो मोनखागोन आरो आं बिराद मोजां मोनदों दै नोंसोरनि खामानिखौ नोंसोर जिहेतु मोजां एमब्रयडारि आखियो जोंहा बाजैयाबो बिराद एक्सपार्ट जोंहा बाजैया गहपुरावहा दखान दंमोन आरो
बे जिथु जोंहा बाजैयाबो खालामोमोन आरो बे सिलाइ जिहेतु एमब्रयडारि खालामनाय ना बेखौ खालामोमोन बहुद बरियाखा आरो नोंनि जिहेतु खालामनायखौ नायदों आङो बहुद गोरों नोङो बहुद आवगायलांनो हागोन लाइफआवहा हेलौ আমি লাইভ আইতাছি এই যে আমার ফেসবুক দিকে ঠিক আছে হ্যাঁ তোমরা খানা ভাত সাত খায়ালো তারপরে আমি কথা বলবো তোমার কাছে ঠিক আছে খায়া হলো তো তুমি ভিডিও দেখো না আমার কাছে কেন ফোন করতাছস না मैं देखा हैं फेसबुक में नहीं देखा मैंने अरे फेसबुक में नहीं बाबा ये मैं यूट्यूब में लाइव दे रही हूँ फेसबुक में थोड़ी ना दे रही हूँ फेसबुक मेरा पेज ही नहीं है उसमें अकाउंट पे मैं लाइव आके क्या करूँगी उसमें व्यूज ही नहीं होगा सोर हरनो प्रपोजल एक्सेप्ट खालामबासो रिकभारि खालामना होगोन होनदों माबा मिनथावनासो इखो ओमफ्राय मुस्लिमखौ गोसो नांगौ जाहैबाय आङो नोंखौ गारनानै ओइ रायलाय आं हालाले नोंखौ र' दोनथ' आब' नोंखौ नेहा कक्कर बायदि नुयो आं एक्टिंफोरखौ आब'जों गुवाहाटियाव थांबा लोगो हमनो हागोन ना हाया लोगो हमगोन दे आगै आं दिनै गोरबो खुंगुर आगैखौ लोगो मोन्दोंमोन माने लोगो हमगोन होननानै बुंदोंमोन नालाय बिसोरो लोगो हमबाय आरो आङो बेलेग खामानियावहाय बिजि दंमोन अब्लाबो लोगो मोनबाय आरो आगैखौ लोगो मोनना बहुत मोजां मोनबाय हाय सिस्टार नोंहा लावदुम आयु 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 मेसेज लावदुम आगैया गैयामोनब्ला आं बिहामजो लाबोगौमोन आं हांमा थासै आगै सोरांस्रि आयै आंखौ दिनैसो सोरबा बिहामजो लांगोन होनबायलाय दिंखो दिंखो दिं नङाबाथ' आंखौ लांदोनो होना दस' आब' आंनो फुजानि दख'ना गांसे बायना हरदो अननानै बायनो हायाखै आयै सना दैजि आंहानो नै फुजानि गस्लाखौनो बायनो हागोन ना हायाथाय फैलाय आंखौ नायफैलाय दे लाइफआव फैनानै दे आंखौ माबायसा सानदो खिथाहर दे आं नोंनि फनखौ लावराव होनदे Is that okay? आब' सना फन रायलायनायखौ दोनथ'दो आंनो रिप्लाइ होदो आब' सना माबोरै दङ खि आयै सना बिटिआर गेमिं थेंक इउ स' माच आंखौ एसां अननाय होनायनि थाखायलै आयु आब' जों गुवाहाटियाव थांबा लोगो हमगोन ना हमा सियर सियर लोगो हमगोन बायाहां आयु मादि होनो सुदेम बसुमतारी माने इदि रागा जोंखो आब' रांसापारायाव फैबा अबे मोनसे लामाजों फैगोन आब' प्लिज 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 खिन्थाहर बे मा होनगोनथाय इखो बे गवालपारा थांनाय लामाखौ मा होनोमोनलाय এই যে আমরা যে গেছিলাম এখানে এই যে গোয়ালপাড়া রাস্তা দিকে আমি লাউডে দিতেছি হ্যাঁ ফোনটা আমার মোবাইলটা গিরতেছে হ্যাঁ গোয়ালপাড়া রাস্তা তাই টেকলা নেই হ্যাঁ না না এইটা কি কই এখানে এই যে খাসিউनि बिखुंबाय थानाया मा होनोमोनलाय बिथिंसो थाङामोन होनबा जों गवालपाराखौ ना एयारपर्ट लाइनथिं थाङोमोनलाय आंनि फना मानो थाङा হ্যাঁ এয়ারপোর্ট লাইন দিকে না दे दा हर दोन आब' नोंसोरनि बाबाया मा मावो आरो गुमै लावदुमालाय मा मावो अके MNL सना जोंहा बाबाया बिजनेस मावो फिसा फिसौ एसां गिदिर नङा बिजनेस मावो माने जोंहा बाबाया अमा साप्लाय खालामो अमा गिदिरसो बाबाया ड्राइभारबो लायो लाबाबाबो गावनो बांसिन सालायो आरो न'आवनो गारि दङ बे गारिजोंनो साप्लाय खालामो बाबाया फिसा बिजनेस मावो अमा गिदिर साप्लाय खालामो होनबायना ओमफ्राय लावदुमा मावो बिजनेस बेबो बिजनेसआनो मावो कन्ट्रेक्ट मावो ठिकादार होनना जि हामा खोनायो आङो मानसिफ्रा ठिकादार होननाय बुस्थुखौ बिराद हामा खालामना होबाय नामखौनो ओंखायनो कन्ट्रेक्टर होननानै बुंबाथाय मोजां खोनायो आरो बा आब'आ रिप्लाइखौनो होआ रश्मि बर' मानो बिदि होनोलै आं लाइफखौनो अफसो खालामनोसै आब'आ दुखु आब'जों गुवाहाटियाव थांबा लोगो मोनगोन अके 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 आगै आं दोनथ'नोसै होनबालाय सोर मा होनदों
कमेन्ट्सखौनो मा जाखो ओइ आब' जोंबायसो दे नो एबि ब्लग मानो जोंनांगौ जाखो गरम मोनबाय आब' नों अबेखिनियाव थायो बे जायगानि खाथिनि बिल्डिंआव नो जोंहानि न' बाट सानसेबो नोंखौ लोगो मोनाखै आं पाब्लिकआवनो एम्पोल दैमारि औ आं जि जायगायाव थायोना बे जायगायावहा आङो गाहायावहा माने इभिनिं वाक खालामनो थांबाथाय सोरबा सोरबा मानसिफ्रा लोगो मोनो आरो नोंसो होननानै माने बर' मानसिबो दङ आरो जोंनि बे एपार्टमेन्टआवहाय दङ ओमफ्राय नोंसानि न'आबा बबेखिनियाव आगै आं माने बारा ओंखारनाय जायाना सानफ्रोमबो बेलेगाव ओंखारलांनाय जायो आङो ओंखायनो मालाबाल' धुमकेतु बायसासो माने ओंखारनायानो आब' हाय आब' निसिकेस हेल' नट यं लेडि जैनाथ बसुमतारी हेल' जयनाथ बसुमतारी नोंथाङा आंखौ गोबां मोजां मेसेज खालामो गोबां मेसेज नङा सरि गोबां मोजां कमेन्ट्स खालामो आं बेनि थाखाय बिराद गोसोखौ मोजां मोनो आरो आं मालाबा जुदि एसे उइक फिल खालामो अब्लाना नोंथांनि जिहेतु कमेन्ट्सखौ आं नुयो आरो मालाबा आंहा माबा माबि बिदिनो कन्ट्रभारसिफोर जाबाय बायबाथाय रावबो सापर्ट होआबाथाय नोंथाङा बहुत मोजां कमेन्ट्स खालामहरो आंखौ बेनि थाखाय आं नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बिराद माने नोंथाङा बहुत मोजां मानसि आंखौ सापर्ट होनायखायसो मोजां मानसि आं बेखौ बुङाखै दै जेनेबा नोंथांखौ माने नोंथांनि कमेन्ट्सजोंनो सिनायनो हायो आरोना नोंथाङा मा एसे सापर्टिभ मा एसे पजिटिभ माइन्डनि मानसि गुड नाइट आब' एजि गेमिं गुड नाइट आगै आब' दुमफाव आब' डामप्लिं रहित चन्द्र दैमारि हेल' आगै आंनि हरनायखौनो नाया ओंखायनो बायो आं एसां अनबाबो दुखुआनो दुखु आयै सना सुदेम बसुमतारी मानो बिदि होनो हाय रिप्लाइ फ्रम गवा थेंक इउ स' माच आब' गवालपारायाव माला फैगोन प्लिज अननानै रिप्लाइ हो सनु खाख्लारि थांगोन बे साननैसोनि उनावनो बे साननैसोनि उनावनो थांगोन ओमफ्राय आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामना दोन अब्लानो आं बेवहाय इन्स्टाग्रामावहाय आं बहाबा थांगोनबाथाय आपडेट होखायो स' बेयावनो नुखागोन आरो ना आं माहाबा थांगोनबा ओंखाम जाबाय नामा आब' निसिकेस रामसियारि ओंखाम जायाखै आं चिकेन नुडल जाखांबाय ओंखाम जाथ'ला बहुद लदारा जाबाय दाखालिबो माबा माबि जाना फैसोबायना आब' सयगावनि लामाजों फैगोन नामा आब' प्लिज बे एयारपर्ट लाइनथिं बिथिं थांगोन आं मिथिला मा होनो रंजुलिनि आब' आं रंजुलिनि गोथार बसुमतारी अके आगै थांनाय जाबा लोगो मोनगोन ओमफ्राय काम गवानो रकि दैमारि थांगोन सब थांगोन खिन्थु महाबा थांनोबा नैबेखौ नांगौ बेखौ गैथ'वा दायो थाबाथाय थांगोन होनदो आब' अके दोनथ'नोसै नामाथाय आङो बिराद गोबाव रायलायबाय आब' नोंनि फेभरेट कालारा माथो मा नाम निलमणि आंनि फेभरेट कालारा पार्पल दासान्दि दै कारेन्ट फेभ कालारा पार्पल आरो आंनि फरएभार फेभरेट कालारा माने इउनिभार्सेल फेभरेट कालार आंनि फरएभार माने होल टाइम माने आंनि अल टाइम फेभरेट कालारा जाहैबाय आंनिया वाइट ओमफ्राय दा कारेन्ट फेभ कालारा जाहैबाय पार्पल आंनोबो फुजानि नामाव ... गांसे बायनानै हरनानै लाभ इउ आब' आं नोंखौ अयथासार मोजां मोनो आब' सुदेम बसुमतारी आंखौ हौवासा साननाङा दे हिनजावसासो आं लाभ फ्रम कार्बि आलं थेंक इउ स' माच आगै आब'आ गरेस्वराव फैनो मोनबायना मोनाखै आब' माब्लाबा फैब्ला खबर हर दे दिलसिं बर' मानो थाङाखै थांबाय आङो थांबाय मानो थाङाखै बाबायसो आं रिप्लाइबो हरा बिनानावा रनाल्ड ब्रह्म मानो बानांगौ आंनि लाइफआव फैनानै रावबो बरिं जानो मोना दै आं माने बरिं टाइपनि मानसि नङा आं पुरा माने हसि मजाक पुरा माने इन्जय पुरा माने
बिल्ड गार्डेन टाइपनि मानसि आङो माने बिदि मुड अफ माने सोरखौबा जेनेबा खाथियाव जना दङ आरोना सोरबा असिनाखि मानसि बेजों जे आं दुखु थाबाय थागोन बेबायदि टाइपनि मानसि नङा आङो रायलायगोन आं बे आंखौ फार्स्ट माथो होआबाबो आं रायलायगोन जुदि आं सिनायोबा आं माने बरिं टाइपनि मानसिखौ बायो बेखायनो आंबो बरिं नङा दिनैनिफ्राय आं ब्लग नायनो रिसार्च गैलालै आयै सना मानो नों जेबो मावा नामा होमबा खालि फेसबुक इउटुबल' नायबाय थायो नामा बिदि खालामनाङा खामानि मावनाय टाइमाव खामानि माव इन्टारेस्ट खालामनाय इन्जय खालामनाय टाइमाव इन्जय खालाम बास आब' अन्थाव आथाव आंनि आब' आंहा सिस्टार गैया आब' नोंथाव आनो आब' अनसुलि लाभ इउ आब' गोथार बसुमतारी अफिसियेल थेंक इउ स' माच आरो एसां अननाय होनायनि थाखाय आंनि चेनेलखौबो बुंना होनो हागौ अननानै अके रैसुमै नार्जारि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय मिक्स कार्टुन आब' दुमफाव मानो रिप्लाइ होआ इस मानो रिप्लाइ होआ होयोथ' मा होनलाबायो आब' दाख्लै गसाइगाव फैबा थांफिननायाव खयथायाव सहैया न'आव खैथा जाबोनथाय 11 जादोंमोन नामाथाय औ 11 जाबायमोन खोमा ओइ आब' नों आंनि हरनायखौ एबि ब्लग नायाना आं नोंनि भिडिअखौ मोनसेबो नायथ'ला माने बिदि होनो लाभ फ्रम पर्बत जरा आब' फुजानि गस्ला बायनो हरदोब्रा आब' आयै र' एसे मालदार जाग्रोनो हो बिनि उनाव फुरा होगोन दे दा फैसा गैया आब'खौ साबसिननिफ्राय साबसिन नुथारदों दिनै नंगौ दा थेंक इउ स' माच साइज गैयालै बहुत बासि जायो जाय मोजां नुयो होनना बुंदो थेंक इउ दे आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानफ्रोमबो लाइफ फैबाय था आब' सानफ्रोमबो लाइफ फैनोथ' हायो जेबो खामानि मावखाया ओरैनो उन्दु उन्दु भिडिअसफोर नायबाय थायो माबा माबि मालायनि ब्लगिंफोर मालायनि ब्लग भिडिअस आरो मेकआप भिडिअस बेफोरखौ नायो आरो आङो ओमफ्राय आरो गाबोन मा कन्टेन्ट होगोन बेफोरखौ सानो दिसुन बेयावनो माने ओरैनो उन्दु उन्दु थायो माने बेबायदि टाइमाव आरो सानावबो उन्दु थायो बिदि नङा नङाबालाय बोरै भिडिअ होनो आरोना आं बिराद एक्सप्लर खालामनो मोजां मोनो गोदान गोदान जायगायाव थांनानै गोदान गोदान मानसिफोरजों लोगो मोननानै गोदान गोदान मानसिफोरनि साननाय हनाय गोदान गोदान मानसिफोरनि रायलायनाय माबायदि बेखौ एक्सपिरियेन्स लानो बिराद मोजां मोनो आं माने बिराद खुसि मोनो आरो आङो जिउआव सानाखैमोन जे आं मोजां मोननाय खामानिखौनो जे आङो आंनि खामानि हिसाबै आं चुज खालामनो हागोन आं लाइफआव सानाखैमोन आरो दे आंहा इन्ट्रेस्ट दंमोन दिसुन फोरोंनायावहाय जेनेबा आरो बाबायाबो होनोमोन जे साख्रि मावनांगौ बिदि होननानै बेखायनो सिमाङाबो बेनो दङमोन खिन्थु जिथु आंनि गोसो सिंनि खुसि बेयो जाहैबाय देलायनाय गाननाय जोमनाय जेनेबा खिन्थु सानोमोन जे देलायनाय गाननाय जोमनायजों आं माबायदि लाइफखौ माने सारभाइभ खालामनो हागोन बिदि होननानै खिन्थु दा नोंथांमोननि अननायावहाय आङो देलायनाय गाननाय जोमनाय बेरायनाय बेफोरखौ मोजां मोनो जिहेतु बे मोजां मोननायजोंनो आङो लाइफखौ सारभाइभ खालामनो हागासिनो खिन्थु बेफोरो गासैबो नोंथांमोननि क्रेडिटसो आरोना माने नोंथांमोननि थाखायसो आं बेखिनिखौ दिनैयो आंनि जिहेतु आंनि गोसो सिङावहाय मोजां मोननाय बुस्थु बे मोजां मोननायखौ लानानैनो आङो दिनै जिउआवहाय सारभाइभ खालामनो हादों मानो होनना बुंबा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदों बेनि थाखाय नोंथांमोन गैयाबाथ' बरिं खामानिखौनो मावगौमोन आङो माने आं बिदि बुङाखै दै साख्रि मावनाया बरिं आं बेखौ बुङाखै जेनेबा सब मानसिनि साननाया बेलेग बेलेग जायो जेरैहाय आङो एक्सप्लर खालामनो मोजां मोनो देलायनो मोजां मोनो गोदान गोदान जायगायाव थांनानै मोजां मोनो खिन्थु माखासे मानसिफ्रा बेरायनो बायो जेरै फर एग्जाम्पल जोंहा आब'आ आंनि टटेलि अपोजिट आं जाबाय बिराद देलायमांग्रि खिन्थु जोंहा आब'आ एसेबो देलाया आं जाबाय बहुत फुजा हाबा कास जायगा गिदिंनो मोजां मोनो जोंहा आब'आ गुवाहाटिखौनो खिजानि खेबथामसोल' फैफेरदो बेबायदि आरो माने जेबो इन्ट्रेस्ट गैया आंनि गोमा होनो मिथिबाय नों बायदि मानसिया ओरैनो जिबनाव ओरैनो जोनोम जागारदोंलै मिथिबायना होननानै बुङो जि मिनियो आरो बिदि होनबा माने जेबो इन्ट्रेस्ट गैया आरो नानि सासे
नानियाबो माने जेबो सक गैया माने आं लिंनिखायसो थाङो देसुनियो आरो बेबो न'आवहा दा साननैसो ओरैनोसो दंथ'यो नालाय बेखायसो आङो इयावहा गुवाहाटियाव लाबोना लादो आरो दाख्लैयो मेकआप क्लासखौबो आंखौ जिहेतु बियो हेल्प होयो आंनि शुटिंआवहाय बेखायनो आङो बेखौ मेकआप क्लासावबो एसे एनै हेल्प खालामबाय जेनेबा बेबो सोलोंनानै लाबाय बेबो माने हिनजाव मानसि होननानै जे हौवानिफ्रायल' लागोन बा हौवा माने गावनि लाइफखौ हौवानि फैसाजोंनो डिपेन्ड खालामनानै जागोन बेखौ साननाङा माने हिनजावबाबो हौवाबाबो सब माने गावनो लाइफआवहा गावनो सेटल जानो हानांगौ होमबाना बिन्दास आरोना नों जुदि दा मेकआप बायनो माबा बायनो फैसाखौबो जुदि नों हौवानिफ्राय बिनांगौबा मा जानो ना बेबायदि आरो सेटल जानांगौ वेल सेटल जानांगौ बिदि नङा जे नोङो मासावहा बहुत बुरजा फैसा खामायनांगौ बेबायदि होनाखै आङो जाखिनि गावनो नांगौ बेखिनिखौ जुदि नोङो गावनो बुथुमना लानो हायोबा लाइफआ एकदम कालारफुल माने जेबो प्रब्लेम गैया आरो मिउजिक भिडिअआ थाब होदो आब' गुमैजों नोंनिखौ होगोन दे आब' गेमस्रि नोंखौ आं दाख्लै अखा हानानै लोगो मोनासै गसाइगाव फैफिन मालाबा प्लिज प्रेम सिं अफिसियेल सियर आगै मानो थाङा जानानै थांगोन आब' नोंखौ फैबानो लोगो हमसै सानगासिनो आं आब' नों फैगोन होननायखाय जोबोद खुसि मोनबाय आब' गावदांखौ रियेलाव नुबा मासे मोजां मोनगोन आं आयु गोथार बसुमतारी अफिसियेल थेंक इउ स' माच आगै लोगो मोनगोन दे रांसापारायाव रंगिना ब्रह्म ओइ आब' मानो आंनि कमेन्टखौ नाया मानो नाया जानो आगै नायगासिनो नोंजों रायलायनो मोजां मोनदों आब' बेसेबा खुसि आंहा दिनै नोंजों रिप्लाइ होजानानै दैजि बसुमतारी इस थेंक इउ स' माच आगै बोहैथि मुसाहारि फुजानि मा ड्रेस बायखो आब' खोन्थादो नै आं बेबायदि टाइपनि मानसि नङा जे आं सिरि गस्लाखौ बायखुमागोन आरो नोंथांमोननो खिथाया बेबायदि नङा आं जि बायो सब इउटुबावनो शेयार खालामो बेखायनो मानसिफ्रा सानो खोमा आंखौ मानसि श' अफ खालामो बिलाय माने गावखौनो बिराद मालदार होननानै सानो नामा बयफ्रेन्डखौ मालदार लानानै खिन्थु इभेन बयफ्रेन्डआबो मालदार नङा मिथिबायना बेबो बेस्रा खस्थ' खालामनासो जा एसे आरजियो बेबो एसेबां मालदार मानसि नङा मिथिबाय नोंथांमोना जि सानो आरो आं जे नोंथांमोनजों शेयार खालामो मानो आं नोंथांमोनखौ आंनि न'खरनि मानसि होननानै सानो आंजों जिहेतु नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो आंखौ कमेन्ट्स खालामो बेखायनो आं सानो मा आं दिनै बेखौ बायबाय आं दिनै शेयार खालामसै आं माबा मोनसे हेपि जाबाय आं बेखौ शेयार खालामसै आं माबा मोनसे दुखु जाबाय आं बेखौ शेयार खालामसै बेबायदि होननासो आं शेयार खालामो खिन्थु माखासे मानसिफ्रा बेखौ नेगेटिभलि लायो जेनेबा गावनि गस्ला बायनायखौनो शेयार खालामलायबाय गावनि मेकआप बायनायखौनो शेयार खालामलायबाय बिदि होनना सानो आरो खिन्थु आं बेबायदि माइन्डजों आं भिडिअखौ होआ मिथिबायना आं माने जेनेकुवा माने आं मा होनबावनोलै आं बेबायदि टाइपनि मानसि गस्ला गांसे गोदान बायबाय इउटुब चेनेल गैयि टाइमाव दै गस्ला गांसे गोदान बायबाय जुदि न'आव रावबो गैथ'वा आयौ माला फैगोन जोंहा मामाया माने जोंहा आइया माला सफैगोन न'आव आं खिथानो आं बिदि गस्ला लाबोदो नायलाय माबा सानदो होननानै आरो टेक्लानोथ' आङो जिमानखिनि गस्ला बायो गाननानै देखायखायो टेक्ला आंखौ इखौ गानबा मोजांसिन नुगोन इखौ गानबा मोजांसिन ओमफ्राय इउटुब चेनेल खेवनायनिफ्राय माने नोंथांमोननो खिथायो आरो दा बबे गांसेखौ मोजां नुदों माखौ मोजां नुदों बिदि होननानै दा बेयावनो माने सोरबा माने श' अफ खालामदो होनना सानो आरो ओंखायनो बहुत मानसियानो बुंबाय आंखौ नों माबा मोनसे बायोबा नों इउटुबाव होनाङा नोंखौ मानसिफ्रा सानो देखायो मायो आरो माखासे मेगन सायो बिदि होनना बुङो आरो खिन्थु आं बेफोरखौ केयार खालामा मानो होनोबा बिसोरथ' आंखौ जाहोफाया नालाय गावसो मावनानै जागोन बेखायनो अपने काम से मतलब लो जो करना है करो लेकिन बुरा काम मत करो इस हिन्दियाव मानो होनखो आं देलाय गावनि खामानिजों गाव लोब्बा लाखि मालाया मा बुङो डन्ट केयार खालाम खिन्थु मोजां खामानि माव आरो आं नोंखौ जा मोजां मोनो आगै गावहा रिप्लाइबो खालामा बाबायसो आं दोहोन सुलि बसुमतारी मानो बिदि होनो आब' दिनैसो आब' होनना बुंनो मोनबाय खोमालै गासिबो आब' होनोमोन आंखौ अरन ब्रह्म इस देलायमांग्रि नालाय आंहा दासो फनखौ मोनदो आयुनो प्रनिता बर' नंगौ नामा आगै आब' आंखौ लांफागोन ना लांफाया रांसापारायाव लांफागोन दे आगै आब' प्लिज अननानै खिन्थाहरलाय आब' प्लिज थांफानो लुगैदों आंबो आब' अके नों आंखौ गोथार बसुमतारी ना गोथार बसुमतारी नों आंखौ इन्सटाग्रामावहाय टेग खालाम मेसेज खालामनायावहाय टेग खालाम अब्लानो आं नोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो
आब' आंनि नामखौ लानानै खेबसे होनना हो ज्योतिका FF ब्लग हेलौ आगै गोजोन सात नार्जारि बिदि सेंग्रा मानसिया नेर' माइन्डेडसो आब' आं रोखा होनखायो सैथो दा आब' नों बुंनाया औब्रा माने सासे सेंग्रा बा सासे हौवा खामायनायखौनो जुदि नों गथ' गथायनोबो होनांगौ बिमा बिफानोबो होनांगौ बिहाव बिखुनजोनोबो होनांगौ बे बेस्रा सासे मानसिया बेसे खामायनो ना ओंखायनो हिनजाव मानसियाबो एसे एनै खामायनांगौ माने गावनि देलायनाय गाननाय जोमनायखौ दिहुननो हायो बा गथ'फोरनि गाननाय जोमनायखौ दिहुननो हायो ना बेखौसो होनदों आङो looking beautiful आब' सोदोमस्रि बर' थेंक इउ स' माच आगै आब' क'क्राझाराव माला फैगोन आयौ दाख्लैसो थांथारबाय आङो खामानि गैयाबा मानो थांनो जायोना दिदोमसार ब्रह्म प्रिन्स आब' आंनि मेसेजखौ नायसनथारा गावहा I feel so sad आब' 10 times जाबाय आयै सना दिदोमसार सरि आगै आब' मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जायाखै थेख्ला मोना जाबाय मेहेरवारि आंबो फुजानि ड्रेस बायना हरदोब्रा दे इस फै दे जाहोनावहा फै गस्ला गांसे टि सार्ट बायनानै हरगोन आं ओमफ्राय नों आंनो मा होगोन नों आंनो दे खिथा आयौ जि माबा मेसेज फैना आं दोनथ'नोसै नामाथाय you are one and only phenomenal join up naughty young lady you are one and only phenomenal thank you so much dear आंनि फेब अराय आब' नों मालाया जेखि बुङा आंनि फेब आब' नों अरायबो नों मालाया जेखि बुङा दैजि ब्रह्म थेंक इउ स' माच आब' नों गवालपारानि बबे जायगायाव फैगोन आङो गवालपारानि जिथु क्लिनेस्ट भिलेज दङना रांसापारा ना मा बेयावहाय थांगोन आब' मासि बिजि मा खालामनो मानसि जानानै बिजिथ' थाखानांखागोन जोंनि न' खाथिनि हटेलावनो ओंखाम जानानै थांबाय नों अब्लाबो लोगो मोनासै आब'नो प्रेम सिं अफिसियेल इस मानो मिथियासै होनबा नोङो मानो फैयासै इमान गोबाव थाबाय आङो बेयावहा आङो 2 hours टाइम स्पेन्ड खालामखादों बे मंगलियान धाबायावहाय दाख्लै जिथु खेलायाव थांनायावहाय ओंखाम जानाया बेयावहाय आब' आंहा दाखालि नों मालागुरियाव फैबा अखा हानायनि थाखाय नोंखौ लोगो हमनो हायासै आब' आइ एम स' सरि एफबि नार्जारि इट्स अके आगै जेबो नङा नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन ना नेक्स्ट टाइम थांबाथाय लोगो मोनगोन नेक्स्ट टाइम थांबा लोगो मोनगोन आब' हेकारा मा जाखो आं दासो फैदों अके हेकारनि आपडेटखौ आङो भिडिअ'आवहाय बानायनानै होगोन अके आब' बोथोर आं 16 years आब' उन्दै होनना बासिनाङा दे आब' आंखौ प्लिज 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 आंबो थांगोन अके दायो लोगो मोनगोन दे आंखौ इन्सटाग्रामावहाय माबा खालामबानो जाबाय रमन रिंस आइ लाइक इउ सिस्टार थेंक इउ स' माच डियार आब' आंहा दाखालि नों मालागुरियाव बेखौथ' नायबाय माथो ओमफ्राय मा मोनसे फैनायानो फैबाय थादों I love you too is Tulu Royally thank you so much आब' गादुलि हिमालया नार्जारि आं दायो गोसोआव फैबाय आरो मोनसे खोथा मिथिबाय नामा जादों सिगाङावहा आङो जुदि न'आवहा थाब सिखारामोनबा आंथ' थाब सिखारखायाना फुङावहा बिराद लेजि मानसि आङो मोदोम गिदिरखाय ओमफ्राय थाब सिखारा नालाय ओमफ्राय जोंहा मामाया मा होनो ओइ दांदुलि सिखारदों गादुलि होननायखाय दांदुलिखौ गोसोखांदों आङो सोदोमस्रि बर' आब' सना अमा बेदर जानाय भिडिअ लाबो अमाया आंनिबो फेभरेट बिराद गोथावखा अमाखौ रावबो रिप्लेस खालामनो हाया अमानि जायगाखौ लाबोगोन आङो एकदम थाबैनो लाबोगोन खिन्थु लदारा जानायखायनो लदारा जायामोनबाथ' आङो बिराद माबा भिडिअस लाबोगौमोन आं मा होनोमोनलाय बेखौ जानाय भिडिअआ मा होनोमोनलाय অলপ চলপ কওঁ আৰু বড়ো লেংগুৱেজ কৌশিক শৰ্মা ব্লগছ আপুনি মোৰ গেমশ্ৰী হিন্দী ব্লগ চেনেলটো ফ'ল' কৰিব তাতে মই হিন্দীত কথা পাতোঁ ইয়াতে মই বড়োত কথা পাতোঁ তাতেও বড়োত কথা পাতোঁ দিয়ক কিন্তু ইয়াতে বেছিভাগ বড়ো আপুনি সেইটো মোৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি লওক তেতিয়া আপুনি মোৰ ভিডিঅ'ৰ মই যিমানখিনি ভিডিঅ' বনাওঁ সেইটো বুজি পাব আপুনি কিন্তু ইয়াতেতো বড়ো ভাষা যদি বুজি নাপায় এনেতো চোৱা হ'বই ন
मैखोम बसुमतारी आब'खौ लोगो मोनबाय एबार सेल्फिखौनो 100तासो लानांगोन आं इस आंहा मा जायो मिथिबायना आं दिनै नोंथांमोननो खिथानोसै आं जेब्लानाखि माबा मोनसे प्रग्रामाव थाङो ओमफ्राय दा आङो प्रग्रामाव थांबाथ' जेनेबा बिदि होननाथ' सेल्फि लानो हायाना बिदि होनना सेल्फि लायो इ बुस्थुआ ओरैबायदि साना फैयो आंहा मिथिबायना आरो दा आङो लाइभ होबाथ' आं दोननो रोंखाया ओरैबायदि रायलायखायो रायलायनानै इ बुस्थुआ आंहा दा साना थालायसिगोन दै ओमफ्राय आरो माबा मोनसे प्रग्रामाव थांबाबो मानसिफ्राथ' जेनेबा आंखौ जाय मोजां मोनो आंबो बिसोरजों सेल्फि लानो मोजां मोनो देसुन जिहेतु आंखौ इमान अननानै रेसपेक्ट होनानै आंजों फट' लाफैयो बेबो आंनि थाखाय बहुत गिदिर खोथा ओमफ्राय आङो बिदि मिनिनानै फट' उथियो नालाय इ बुस्थुआ जि सायो आरो प्रग्रामनिफ्राय फैखांबाथाय गुदुं गुदुं जालायो आब' गुमैलाव दंमोनलाय बियो बिराद बेस्थ' खामानियावहा दासान्दै मोनिन गेमस्रि बा पाउदार दुरनो मारदोथ' नोंगो नामा ए लावदुम आंखौ मा नायबाय थादोंलै नोङो मा खालामदो ओइ आब' नों मोनथिगौ नों मोगथाङाव जोबोद नायनो आब' आं मोगथाङाव जोबोद नायनो लुबैदों परमेस्वर बसुमतारी सियर नुगोन दे लदा जानायनि एक्सारसाइज खालाम गाहामनो बासै जि बाग्लारि माने आं लेट नाइट उन्दुयोथ' ओमफ्राय मर्निंआव बिराद सिखारनो बायो आङो माने लेट नाइट उन्दुयोना सिखारनो हाया गोथार बसुमतारी आब' सना आंनि जिउ सना कौशिक शर्मा your favorite hormone is thank you so much कौशिक शर्मा आब' सिख्लाफोरा आंखौ मानो फंबायल' होनोलै सानसोरां सिख्लाफोरा नोंखौ मानो फंबाय होयो बेनि एन्सारखौथ' आं होनो हाला मानो होनना बुङोबा सेंग्राफोरा आंखौ मानो आब'ल' बुङो आंनि थाखाय रावबो सेंग्रायानो गैला नामा सेंग्राफोरा आंखौ मानो माबाल' होनना बुङो आब'ल' होनना बुङो जों सानैनि दुखुआ एकदम सेम थारलै आगैना love you dear special your smile and your voice so sweet love you dear Hirok Excel thank you so much आगै आरो आं नोंनि कमेन्ट्सफोरखौ नुबाय थायो नों एभ्रि भिडिअसआवनो कमेन्ट्स खालामबाय थायो आं बिनि थाखाय बिराद मोजां मोनो नोंखौ थेंक इउ मा खबर नोंखौ दिनै जि मोजां नुदों really thank you so much मा खबर hey beautiful thank you hello Abo you are my favorite actress yes thank you so much Kaushik Sharma ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আপোনাক दैजि बसुमतारी आंथ' अमा मेजेमखौ गोदैल' मोनखायो जानो आब' इस आं अमा मेजेमखौ माने आं अमाखौ नारजिदो जानो हागोन ओमफ्राय आरो आलु बिलाथिजों फ्राय एवनायखौ जानो हागोन आरोना बे रोसि संनायफोरखौ आं जानो बायो दे आं रोसि मैगं गोथाव मोना आं जुदि सोरनियावबाफोर मालाबा आलासि जानो थाङोबाना आंनो रोसि मैगं संनानै नाङा माने रोसि माने मा होनगोनथाय रोसि होनबा बुजिनाय नङा दा माने दै होनाय मैगंखौ माने ग्रेभिखौ जानो बायो आङो फ्रायल' मोजां मोनो जापनिका अफिसियेल ब्लग आब' आंनि कमेन्टखौ मानो फरायाखै आयौ सरि आगै आब' सनो अमा बेदर जानाय भिडिअ अमायाबो आंनि फेभरेट जानायनि भिडिअ बानायदो नायनो लुगैबाय खुदै गलायनाय नायो आंहा लदा एक्सारसाइज खालाम इस जिरि बाग्लारि आंनिखौबा नायाबा गावथारगोन आं नोंगौ थैबाय आं गुलि नांनानै होनदो मिथिसार बसुमतारी आंखौ गावनो ओंखारो नोङो आंखौ मोजां मोना नामा होमबा नोङो मानो बिदि खालामनो नागिरदों आयौ दोनसै आङो 1 घन्टा 10 मिनिट रायलायबाय खुगायानो साजोब्बाय आंहा दे उनाव रायलायगोन दे गाबोन जुदि आं लाइभ फैनो थाखाय हायो होमबाना गाबोन रायलायगोन दोनहैयो दायो आङो दहैयो आं भिडिअ खालामदोंमोन नालाय बे भिडिअखौहाय आङो एडिट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना गाबोनो आंनि मा भिडिअखौ नुगोन गाबोनो आङो दाखालि आङो मन्दिराव थांनायावहा मोनसे इन्सिडेन्ट जादों बे भिडिअखौ नुगोन नोंथांमोना गाबोनो ओमफ्राय
दायो आङो भिडिअ एडिट खालामसै नोंथांमोना मा खालामोथाय नोंथांमोननि भिडिअखौ नायबासो मिथिगौमोन आङो नोंथांमोना मा खालामो खिन्थु आंथ' शेयार खालामखायो दिसुन माबा मोनसे होबाबो टाइमा खैथा जाखो दोननांसिगोन बिराद गोबाव रायलायबाय आं स' थेंक इउ स' माच गाइस आंनो लाइफआवहा जइन जानायनि थाखाय आइ लाभ इउ बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था अनबाय था आरो आंबो जेसेबांखिनि हायो आङो हेल्प खालामनो नाजागोन नोंथांमोनखौबो बा आंनि रिलेटिभआनो जा बा मायानो जा मानसिखौ हेल्प खालामनायनि एसेबां मोजां बुस्थु बा मोजां खामानियानो जेबो गैयानो मिथिबायना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबोरसिम नायनो थाखाय लाभ इउ बाय बाय मा थुजायाले थांजानो बादों नामा आंखौलाय